राजकुमारी इंग्लिश स्कूलनि गेजेरजोंनो बेखौ फोरोंनाय जायो आरो बेनि हेफाजाबावनो जों दिनै 25 years बे राजकुमारी इंग्लिश स्कूल गायसननाय जादों आरो बे गायसननायनि गेजेरजों जोंनि बे हालामनि गासैबो हारि धोरोम राव सायख'नाय गासै सुबुंनि खुदियाफोरा बा स्टुडेन्टफोरा बेयाव एडमिसन लाफैयो आरो बेबायदिनो जोंनि बे हालामनि गेजेराव जों मोनसे सोलोंथाइनि जौगानाय खौसेथि आरो स्पेशल जोंनि बे राजकुमारी इंलिशनि गुबै थांखि आरो बेजों लोगोसे जोङो मुलुगाव साफा सासे इयुननि मोजां सुबुं हिसाबै गायसननायनि जि थांखि बे थांखिया लोगोसे जोंनि बे राजकुमारी इंलिश स्कुलनिफ्राय दिनैसिम 14 बेच माने मेट्रिक आनजाद होलांबाय आरो बे मेट्रिक आनजाद होलांनायफोरनि गेजेरनिफ्राय माने इन्जिनियार डक्टर आरो लोगोसे गुबुन गुबुन हायार अफिसार बेफोराव बिथांमोना मोजां साख्रि मोनदों साख्रि मोनगासिनो दङ आरो बेबायदिनो आसा खालामदों बे राजकुमारी इंलिश स्कुलनिफ्राय बेबायदि गोबां फरायसाफोरनि नैतिकता आरो गियान बुद्धिखौ लानानै जोंनि समाजखौ मोनसे फोसाबसुला समाज आरो गियानजों शिक्षाजों सोलोंथाइ लानानै जोंनि हादरनि आरो जोंनि हारिनि हारिमु गासै होगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो आसा खालामदों बेयाव आंजों लोगोसे हरिसिंगा बिहार बाथौ महासभा मुस्रि जोंखां दैमारि बिथाङाबो दङ आरो बिथाङाबो बे जोंनि बे हरिसिंगा बाथौ महासभा लोगोसे बे आश्रम होनना जों बेखौ मिथिजायो बयबो मिथिगौ बेहाय बिथाङा जथेस्थ' जोंजों लोगोसे खामानिफ्राय हेफाजाब होदों माने नोंथांनिफ्राय मिथिजानो लुबैदों माने इंलिश मिडियामनि फरायसालि होननानै बुंबा गोबां गिदिर माने जायफोर साइन्टिस्ट माने दङ सेइन्टफोर दङ हमनानै ला सेन्ट थमास सेन्ट डन बस्क' बिथांमोननि मुङावसो लाखिनाय जायो खिन्थु नैबे नोंथांमोननि जि इंलिश मिडियाम बे एखुथा मानो बे जोंनि बे हरिसिंगा आन्चलिक बाथौ महासभानि सिङावनो जोंबो जेरै गुबुन हारिफ्रा जेरै सेन्ट बेबायदि मुङाव फरायसालि गायसननाय जायो थिग जोंहा सासे बे राजकुमारी होनाय सेन्ट एबा बे महापुरुष बा गुरु बिथांनि मुङावनो बे राजकुमारी इंलिशखौ होनाय जादों जुदिबा बे इंलिश मिडियामजों लोगोसे जों बेवहाय गावनि असे मादार लेंगुवेज बड' आसामिस हिन्दी दंखाजोबो आरो बे हिसाबैनो जों बे राजकुमारी जेनाखि राजकुमारी सासे सेन्ट बा इसोर बे सासे महापुरुष गुरु बेनि मुङावनो बे फरायसालिखौ गायसननाय जादों राजकुमारी इंलिश मिडियामा जोंनि जि माने थुलुवा जायखौ जों लकेल माने धोरोमफोरखौबो फोरोंनाय जायो नामा जोंनि बे राजकुमारी इंलिश स्कुलाव बे इंलिशब्लाबो आरो जोंनि बे कालसारफोरखौ फरायनो थाखाय गुबुन हारिनि बेयाव जोङो कालसारखौ लाफादों जोंनि धोरोमजों लोगोसे बे राजकुमारी गुरुनि बा सेन्ट हिसाबै जों गावनि आंगो बर'नि हारिमुजों लोगोसे जा सोलोंथाइ नांगौ साइन्टिफिक मेथडआव सोलोंथाइ साइन्टिफिक नलेजजों बे फरायसालिनिफ्राय गासै फरायसाफोरखौ बिदिनो फरायनाय जायो बेनिखायनो गुबुन हारिनि बा फरेननि बा इंलिस कालसारजों नङा बे जोंनि गावनि गुबै धोरोमनि कालसारजों बे राजकुमारी इंलिशनि गेजेरजों सासे गावनि हारिनि सिनायथिजों लोगोसे गावनि कालसारजोंनो सोलोंथाइखौ गोजौ थाखोआव लांनो थाखाय साइन्टिफिक मेथडआव आरो स्पेशल नलेजजों लेखाना हरनाय जायो 2023 मायथाइया जेराव मार्च सिगां 2023 मायथाइया जेराव प्रिपेरेसन दङ बे बेलायाव बेखौ बिथांमोननो मा फोरमायगोन आरो बेजों लोगोसे एनइपि निउ इडुकेसन पलिसि जे दंफैगासिनो दङ बेनि बेलायाव नोंथाङा दा जोंहा फैगोन समाव इयुन जोलैफोरनि थाखाय राजकुमारी इंलिश स्कुला बा जोंनि हरिसिंगा बाथौ महासभानि नाजानायनि गेजेरजों जों इयुननि फैबाय थानाय इयुन जोलैफोरखौ आं बेखौनो मोनसे फोरमायनो जायो जे
जोङो आथिखाल मुगायाव गोनोखोआरि मुगाब्लाबो जों गावनि धोरोमनि गावनि कालसारनि गेजेरजोंनो जों सोलोंथाइखौ गावनि आंगो धोरोम आरो सोलोंथाइनि आंगो हारिमुनि गेजेरजोंनो जों सोलोंथाइखौ आपग्रेड खालामनो हायो जेराव जों जोंनि सुबुं हिसाबै मानबता जिबि हिउमेन बिं हिसाबै जों सोलोंथाइखौ जों बयनिबो गेजेराव सोलोंथाइखौ होनो हानाय आरो लोगोसे आं बेखौबो आं खावलायो जाहाथे दुलाराय जोंनि बे सुबुंफोरखौ जोंनि बे राजखुंग्रि स्कुलाव फैबाय थानाय 2023 मायथाइनिफ्राय आं बयखौबो खावलायदों जाहाथे बेवहाय बे फरायसालियाव जों जा थांखि लानानै जों फरायसाफोरखौ इयुन जोलैफोरखौ एबा फैबाय थानाय समजों गोरोबनानै बिसोरखौ गोजौ सोलोंथाइ होनो थाखाय जों नाजागोन आरो बेनिखायनो बयबो जाहाथे बेयाव फैनानै स्टुडेन्टफोरखौ जाहाथे बे एडमिसन होफैयो आं बेखौ आं मिजिंथिदों जिहेतु मोनसे फरायसालियाव धोरोमनि फारागथि थाया रावनि फारागथि थाया कालसारनि फारागथि थाया बे हिसाबै राजखुंग्रि इंलिस स्कुला इयुन जोलैफोरखौ जाहाथे मोजां सोलोंथाइ होनो थाखाय नाजागासिनो दङ बेनिखायनो आं बयखौबो खावलायदों जाहाथे फैगोन बोसोराव जोंनि बे राजखुंग्रि इंलिस स्कुलाव गासै बिगोमाफोरा जाहाथे बे फरायसालियाव राजखुंग्रि इंलिस फरायसालियाव एडमिसन बा होफैनांगौ होननानै आं खावलायदों